हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाफिनलायबाय। बियो साब काटार मेसिन लोगोफोर जिगाब मैखुन बानायनायाव माने जिगाब दानो होननानै बायना लाबोदोंमोन आरो आं 35,000 लादोंमोन बे बायनायाव। बिदि आरो नैयाव बेल मोनसे दंमोन बेखौ खुलिबाय आङो। सोरबा नांगौबा फाननाय जागोन आं बेखौ फानफिननोसै। पियर अर्गानिक लोगोफोर बियो जिगाबजों बानायनाय आरोना रुजुबदैखौ जेबो मेडिसिन होआखै द्राम गिदिर बायखादोंमोन आं रुजुबनानै दै होदो खानो जाबायानो आरो इयो बाहायालागै खाना फानहैनोसै इखो बुरजायै दंमोन मैगं थफ्लाया इनिफ्राय आङो जाखांनायखौ थफ्लाखौ गारहैजोब्बाय। गय बारियाव गुफुर जाबाय हासारबो जाफिननो जाबाय जिगाबा मैखुन बानायनाय जिगाबा दै होबाय थानांगौ आरो सानसेयाव खेबनै खेबथाम गाहाम नङाबा रानलांनो नागिरो। गिदिर दाहाय फानहैनोसै इखो नै दा ओइ पार्टि गिदिरथार बेखौ सियार खोनाया दा फन फैदो नालाय इनिफ्राय आरो गिदिर गिदिरसिन जाबावो आरो बेयो सिगां बेरखांबायना बेरखांनानै ओमफ्राय आरो खेबसेयाव बेरबावनाय जायगायाव खोमसि जाबाय दा ओंखायनो मोजाङै सिनायाखै। पियर अर्गानिक बिदि होयो आरो दैखौ मैखुना एसे ल'खाय आङो टेंकिखौ फिसा बायदों माबाखौ दै होग्राखौ टेंकिदा बायो बुरजा बांद्राय टेंकिखौ लाबोयो। आंनाव फैजोबबाय थेस केमेरामेना सिजोब्बाय मानसिखौनो सिनायाखै बानायबावबासो माबानोसै नै बिदि आलायो आरो जा ओइ मा न' मोनसे फुल खालामखानोसै बिनिफ्राय आरो बेलेगाव बानायबावगोन बुरजायै नोंनो सनानै सेर लाना बानायगोन जोङो जाबाय दा बेफोरो खार जाबाय। ओइ बेरबावगोन ओइनि ओमफ्राय हासिना दङ मैखुन ओंखारनो हादिया हासिना बांखारगौनिबो हासि बांखारगोन थारै हासिना बिदि जाजोबना थाबाय आरो